दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा भेरगाव दख'रानि सिङाव थानाय नैबे लाइब्रेरिनि जि हलाव जोङो बाथि मावफुं मेल बेखौ जों लायो। थांनाय एग्जिकिउटिभ मेलाव जों थांखि लाखानाय बायदि दिनैनि बे बाथि मावफुं मेलखौ जों स्पेसियेलि सोलोंथाइ बिथिङाव सावरायनो थाखाय जों लानाय जादों आरो बे बेलायावनो जोंनि मोनफ्रोमबो दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि मावफुं सोद्रोमा लोगोसे सोलोंथाइ नेहाथारिफोरनि बाहागो लानायजों दिनैनि बे मावफुं मेला सोलोंथाइ बिथिङाव खोब माने गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खैथामान थांखिफोर जों लानाय जायो। सोलोंथाइ बिथिङाव जोंनि जिल्ला हिसाबै माखासे इमप्रुभमेन्ट लाबोनो जोंनि रिजाल्ट अरियेन्टेड जोङो खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जायो। जेरै जोङो ब्लक वाइजआव टिचारफोरखौ लोगो हमनाय बे हाबाफारिखौ लानो थाखाय जों थिग खालामनाय जादों। साननैसो सिगां बेबायदि जों बे खोथाखौ लानानै उदालगुरिनि इन्सपेक्टर अफ स्कुल बिथांजोंबो सावरायनाय जादों आरो बे लेखायैनो जोङो मोनफ्रोमबो ब्लक खैराबारि उदालगुरि आरो माजबाद बे मोनथाम ब्लकनि हाइ स्कुलनि टिचारफोरखौ लानानै बोरैहाय जोंनि फरायसाफोरनो गोग्गो सोलोंथाइ होनांगौ आरो जोंनि रिजाल्टखौ बोरैहाय साबसिन खालामहोनो बिनि राहा लामाखौ नागिरनानै जोङो टिचार्स मिट जों लानो थाखाय दिनैनि बे मेलनि गेजेरजों थांखि जों दैखांना लानाय जायो। स्कुल एडपसन जोङो एबसुनिफ्राय जों लानो थाखाय दिनै थांखि लानाय जादों। जिल्ला आफादानि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा हाइ स्कुलखौ मोनसे गोलैयो मोननै गोलैयो जों एडप्ट खालामगोन। बर' मिडियामनि हाइ स्कुलखौ जों एडप्ट खालामगोन। बेनिफ्राय दखरा आफादफ्रा मोनसे हायो मोननै हायो गावबागाव माने अनुजाय माने जेरै हायो बेखौ दखरा आफादफ्रा माने एमइ आरो एलपिखौ दखरा आफादफ्रा बे स्कुल एडपसनखौ खालामनो थाखाय जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों जों थांखि लानाय जायो। बेजों लोगोसे जोंहा हाइ स्कुल लेभेलनि फरायसाफोरखौ लोगो हमनाय क्लास 8, 9, 10 बे सोलिबाय थायो। दा देग्लायबो आरो बे एखे हाबाफारिखौ जों लानो जों थांखि लादों आरो बेजों लोगोसे थांनाय समफोराव जों खनसेयै जों लोगो हमनाय जायोमोन, खिन्थु देग्लाय बोसोराव क्लास 10आव फरायनाय फरायसाफोरखौ एटलिस्ट खनथाम जों भिजिट खालामनानै बिसोरखौ एसे गोसोनि बोलोखौ एसे होनो, मालाबा माबाफोर जुदि सोंनाय माबाफोर जुदि डाउट दङबा बेफोरखौ एसे फोरमायनो खोन्थाना फोरोंना फैनो थाखाय जोङो एटलिस्ट खनथाम क्लास 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लोगो हमनाय न' थांनानै बे हाबाफारिखौ जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों थांखि लानाय जादों। बेजों लोगोसे माने थांनाय 2025 बा देग्लाय सननि जिथु मेट्रिकनि रिजाल्ट बेखौ नायनानै जाय जाय स्कुलफोरा बयनिख्रुइ गाज्रिसिन रिजाल्ट खालामबाय बै स्कुलनिफ्राय जागायनानै जों स्कुलफोराव थांनानै स्कुल भिजिट जों हाबाफारि लानो जों थिग खालामदों। आरो बेजों लोगोसे बै स्कुलनि माने गारजेनफोर बिसोरखौबो जों एखेलगे लोगो हमनानै बै स्कुलनि रिजाल्टखौ बोरै साबसिन खालामनो हायो बिनि राहा लामाफोरखौ जों नागिरनानै जों बिनि समाधानखौ नागिरनानै खामानि मावनो थाखाय जों आवगायनाय जादों आरो बे थांखिखौ जों लानाय जादों। बेजों लोगोसे केरियार काउन्सिलिं आरो मटिभेसन प्रग्राम जों लाबोबाय थानाय जादों आरो बे एज इउजुवेल जोंनि माने सरासनस्रा जोंनि जिहेथु हाबाफारि बायदि जों बे थांबाय थागोन आरो देग्लायबो जों बेखौ लांबाय थानाय जागोन। दा बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोंनि क्लास 9, 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय जोङो सामार कचिं बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाइ जों होनाय जायो आरो बेखौबो जों देग्लाय मोनफ्रोमबो दखरा आफादा प्रस्तुत जादों आरो मोनफ्रोमबो फरायसालियाव जोङो बे बेसेन नाङै फोरोंथाइखौ क्लास 9, 10 आरो माखासे दखरा आफादफ्रा एमइ स्कुलनि आरो माखासेफ्रा एलपि स्कुलफोरखौबो लानानै फरायसाफोरखौबो लाना बे माने सामार कचिंखौ होनो थाखाय जोङो दिनै थांखि लानाय जादों। बेनिफ्राय जोंहा बे गोलोम बोथोरनि समावनो आन्डार 13 फुटबल 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायनाय जोङो होबोबाय थानाय जादों। बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनायखौ देग्लाय थांनाय समफोराव जेरैहाय जों होबोदों 2 जनाव राननानै जों लाबोबाय थानाय जादों। देग्लाय जोङो आम्बागावआव मोनसे जन आरो खाग्राबारियाव मोनसे जन बेबायदि 2 जनाव होनो थाखाय दिनैनि हाउसआ जों थिग खालामदों। खाग्राबारियाव जोंहा अपेनिं जागोन आरो आम्बागावआव माने क्लजिंआ जोंहा जागोन, बेखौ जों थिग खालामनाय जादों आरो डेटखौ जों टेन्टेटिभलि 13 जुलाइनिफ्राय 13 जुलाइनिफ्राय जों जागायनो थाखाय थिग खालामनाय जादों।
बेनिखाय बे जोलुर बादायनायाव मोनफ्रोमबो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर, बिमा बिफा, दिथागिरिफोर, गेलेगिरिफोरनि हेफाजाब मददखौ जों नागिरगोन। स्कुल इउनिफर्मनि एसे गुलुं गुजुं जाबाय थादों दायो। बे स्कुल इउनिफर्मखौ लानानै जोङो IS जोंबो एसे सावरायबाय आरो दिनैनि हाउसावबो जों थिरां लाबाय जे कुनु बयधे जिथु दख'ना फैदों बे दख'नाया मिटार हिनि, बे गानथावना नंखाया। जाय गस्ला फैदों बे गस्लाया नों मोदोमाव सोनांगौबा जोजोबलायनाय, सिथर बेरलायलायगोन खोमा। दा बेबायदि माने अबस्थानि जि माने होनानै इउनिफर्म दिनै बर' जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय हरनाय जादों। दा बेखौ जों कुनु बयधे गनायथि होनाय नङा। जों इतिमयधे मेम'रेन्डामबो IS सारनो होनाय जाबाय, माने माबानो डाइरेक्टरनो थ्रु IS। स' जोङो दिनैनि हाउसआ बे इउनिफर्मखौ गनायनाय नङा, बेखौ जोङो थांखि हिसाबै लानाय जादों। आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जुदि बे एखे इउनिफर्मा फैबाय थायोब्ला जों बिनि थाखाय राहा लानाय जागोन, बेखौ जों हाउसआ थिग खालामनाय जाबाय। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु फोरोंगिरि दायो माखासेखौ एपइन्टमेन्ट होबाय, अब्लाबो खिन्थु बर' बिजोंफ्राव माखासे खालि जाना थाङो। दा बेनि थाखाय माबायदि खालामनाय? नंगौ, जोंहा फोरोंगिरिनि सर्टेजआ गोलाव समनिफ्राय जाबाय थादों। दिनै पस्ट ग्रेजुवेट टिचार माखासे एपइन्टमेन्ट होबाय, ग्रेजुवेट टिचार माखासे एपइन्टमेन्ट होबाय, थेवबो जोंहा माने फोरोंगिरिनि आंखाला जोंनियाव दङ। गोबां माने आयदाफोराव जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दङ। दिनै आरो जों रिपर्टआव मोनबाय गोबांथार हिन्दी पस्टआ दिनै खालियैनो जानानै दङ, बेयाव रिक्रुइटमेन्ट जायाखै, रावबो बेखौ मोनाखै। दा बिदि गोबां खालि जानानै दङ। जों BTR गभर्नमेन्ट प्लास स्टेट गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन जाहाथे बेफोर गासै पस्टफोरखौ थाबैनो माने सुफुंनो थाखाय बिथांमोना जाहाथे खामानि मावो, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइखौ जाहाथे लानो हायो।